हेलो एभ्रिवान, गिबियावनो रंजालि बैसागुनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय खुलुमनाय बावहरग्रोबाय आरो आंनि बिदिमारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आरो फिन खेबसेबाव बरायबाय। लोगोफोर, आं दिनै नै ओंखारलायबाय। बैसागु फांसन दं आरोना जोंहा जोंनि गामि खाथिनि फोथारावनो दङ। बेवहाय थांनो ओंखारबाय आरो आङो बैसागु फांसन नायनोसै। मोसानाय कम्पिटिसन दङ जोंहा, बादायलायनाय, बेयाव थांनोसै आरो आङो नै ओंखारबाय। लोगोफोर, भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक होदो, कमेन्ट होदो आरो शेयार खालामना हो। लोगोसे चेनेलाव गोदानबा अननानै साबस्क्राइब खालामदो। लोगोफोर, जोबोद गोजोननाय मोनगोन। लोगोफोर, अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। थौदो बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै। हौवाया गदाय लाया, रावनिबो हिनजावा गुबुनजों खारा। सावथालफोरा रावबो गुबुनजों खारालै, सावथाल हिनजावफ्रा। बाङालि हिनजावफ्राबो गुबुन हौवाजों खारा, मुस्लिम हिनजावाबो गुबुन हौवाजों खारा, बिहारि हिनजावाबो गुबुनजों खारा। जों बर' हिनजावफ्रा मानो गुबुनजों खारबाय थायो? माया खोनाखै? बारा जागोनदां आंना, गाज्रि मोनना दे बेवहाय ओरैसो होनदों। बिराद गाज्रि खोनायो। दे, हिनजावफ्रा खारबाय थिग दं। हौवाफ्राबो गुबुन हिनजाव लाना खारोना ना खारा? आङो हिनजावफोरनो मोनसे लाइसेन्स होनो सानदों। र' हिनजावफोरनि होनायनि सिगां हौवाफोरनो होनि। जुदि सासे हौवानि हिनजावा गुबुनजों आरोखि, जुदि सासे हौवानि हिनजावा गुबुन हौवाजों लिं लादों, गुबुन सेंग्राजों फन रायलायखोमादों, गुबुन हौवाजों खारहां माहां जादों, होमब्ला सानदो थाबनो नों फिसाखौ सासे लाबाव। जोंहा आगै प्रेक्टिकेल फैदोंलै, न'खरा बायगोन। डाइलगा खोनासंदों, ओमफ्राय बेना नोंनि हिनजावा खारबाय, नोंनि न'खरा बायबाय। नंगौ नाङा? माने खनसे र', आङो डाइलग होबाय दा, आं उनाव जेबो डाइलग होला, आं खनना ब्लक। नंगौ नाङा? नोङो सानना नाय, जायनि हिनजावा खारदोंना, बे फिसा सासेल' गोनां, बांसिन खारदोंलै ना नङा? सोरबा देरफुनाय गोनां बिदिया खारदों, आहार जाफुनाय गथ' गोनाङा खारफैदों बहाबा। बेस्थ' खालाम, फिसा सासे लाबावनानै बेखौ खारो नामा नायनां। बे हौवाफोरनि लाइसेन्स, ओमफ्राय हिनजावफोरनि लाइसेन्सखौ आं खोन्थानि। नोंनि फिसाया जेब्ला गुबुन गोसोथोयोना, नों रायोब्लाना, नोंखौ डाइरेक्ट होनगोन नोम्फानि जायाखै। जाय ग्रुप थाबाय बिथांमोननिसिम। दा बिनि उनाव दङ मनिका ग्रुप, बिथांमोनाबो गावसोरनि मोजां मोननाय मेथाइखौ अबारावथ' लगायफैदो। दे गान खननोसै, आंसो गाबफ्लांलाय लांसै। बानायसो डाइलगखौ होला, मोनाबाय। गुबुना गाज्रि मोनो ना हनै, गान खननो थोनगासिनो दं। खिन्थु दिनैनि बे खावसि बाजाराव फैनानै आं बिराद गोजोननाय मोनदों। आंथ' महरा बारा उदाया, असाइस। औ, खावसि बाजार सान्थिपुर,
बिराद मोजां मोनदों आं मोजां जालागि दाजा नोंसोर मोजां जानांगौ नङा होमबा नांगौबा नोरोगाव खामथारथोंसैलै प्रेक्टिकेला नामा जोंहा बिनि उनाव फैगोन हायेनारि ग्रुप बिथांमोनाबो रिजि जानानै थाखादो गानै जोमै आरो अन्नानै बयबो आखाइ खबना हो दा आरो जोंहा बिनि उनाव दङ सेकेन्ड प्राइजखौ मोननो हादों जोंहा प्राइजखौ खोन्थाहरनो बावदों फार्स्ट प्राइज हिसाबै जोंहा 1500 रां हरनाय जादों आरो जोंहा सेकेन्ड प्राइजआव जादों सेकेन्डआव थांनायनि बान्थाया जाहैबाय जोंना 1000 रां बेखौ मोननो हादों मिस दैमु मुसाहारि बिथांखौ गावनि बान्थाखौ लांफानो खावलायदों Dalam gunung sensat Apana ladena madeng Gesekku nengi Benala benar Bây giờ thăng hứng khăn Zaman bây giờ Anh không nhìn hỏi bên दासिमबो जोंहा मुंखौ थिसनगासिनो दङ सोरबा मुं थिसनोबा थिसनफैनो हागोन गोजोन्थों सानाव बारा मानसि जायाखै नै मोनायावसो जागोन आरोना अयथासार मानसि जागोन दा मोनायावहाय ओरैनो दा बादायलायनायल' सानावहाय मोनायावसो आर्टिस्टफोर फैगोन बैसागु फाफोरा बारग'लांसैना दिनै खारै सावथान गाबोन खारै सावथान बैसागु फाफोरा बारग'लांसैना जानानै फैखादों नोंगौना नैबे आदामोन फंबायमोना बांसिन मोसाथारनांगोन खिन्थु दे बैसागु बोथोरनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय आरो लोगोसे बयनिबो न'खराव सुखु गोजोना फैथों गोजोन्थों जोंहा बिनानाव लागै खेबसे बयबो गोबां आखाइ खबना होदों बैसागु